नोंबो होन मबाइलावसो नायनांगौ खुलुमबाय आंनि मुङा बारसारानि बसुमतारी वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर जों तारमाने गुवाहाटीयाव दंफैयो ओमफ्राय दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों तारमाने जोंनि गुवाहाटीनि एपार्टमेन्टखौ ओरैनो सा देखायगोन सानदों लोगोसे दिनै तारमाने जोंनि ससाइटिनि मोनसे फिसा पार्टी दं आरो गेट टुगेदर टाइप जोंना तारमाने बेयाव थानाय मानसिफोरा बांसिनानो तारमाने जों बायदि माने बाहेरायाव थानाय गेजेर गेजेर फैयो ओमफ्राय दा तारमाने लोगो जाहैदों एबार गासिबो दंजोबो ओंखायनो मोनसे फिसा पार्टी खालामनो नागिरदों आं सानबाय नोंथांमोनजों दिनै शेयार खालामसै मा खालामो जोङो ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दिनै आं दख'ना गानदों नोंथांमोना होनबाय थायो बाजै दख'ना गाननो रोङा नामा दख'ना गाना इदि नङा जे आं दख'ना गाना आं दख'नाबो गानो स' दिनै गानदों नायदो माबायदि नुदो खोन्थादो गोजां बोथोर नालाय स्वेटार गाननांबाय आंहा ओरैनो गगा बारा स' नायदो माबायदि नुदो बे फास्रा ओमफ्राय बे फास्राखौ माबायदि नुदो खोन्थाबानो जाबाय बे एकदम दाम खमनि दै खिन्थु आं बिराद फसायबाय कालारखौ खोन्थादो माबायदि मोनदों नुदों ओमफ्राय बे ओरैनो बे कालारा बे दख'ना एकदम बिराद फेभरेट आरो बिराद मोजां आं मोजां नुदों नोंथांमोना माबायदि मोनदों खोन्थादो ओमफ्राय खानाया तारमाने आंनिया स्ट्रेट खालामजाबाय नालाय स' बेखौ तारमाने सानथाम नांखागोन स' आंखौ दिनै बिदिनो नुसिगोन आरो आंथ' बिराद गाज्रि नुदों गावखौ स्टिल ओंखारबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थादो गाज्रि नुबाबो खोन्थादो मोजां मोनबाबो खोन्थादो मबाइलावसो नायनांगौ मा खालामदों नोंसोरो मा खालामबाय थादों दुस्ट थ' सिङाव थांनि डान्स खालामनांगौ स' लोगोफोर नैबेनो जों थानाय एपार्टमेन्टआ ओमफ्राय बारा गिदिर नङा बेयाव 9ताल' फेमिलि थायो फार्स्ट सेकेन्ड थार्ड फ्ल'रल' ओमफ्राय फ्लेटनि मुङा जाबाय आस्थानिबास ओमफ्राय जों फार्स्ट फ्ल'राव थायो ओमफ्राय बे सिङाव पार्किं दङ फिसानो बारा गिदिर नङा स' फार्स्टआव जोङो स्टेयारकेस गाखोनांगौ बेनि उनावसो लिफ्टखौ मोनो लिफ्टआ फिसा बारा गिदिर नङा थार्ड फ्ल'रसिमाव थाङो ओमफ्राय जों जिहेतु फार्स्ट फ्ल'रावनो थायो स' जों स्टेयारकेसखौनो इउज खालामो जों लिफ्टखौ बारा इउज खालामा ओमफ्राय दा गोजौनि माने गोजौ थाग्राफ्राबो दा सिङावनो दंफैयो बुहुत बुरजा सेन्देल नुगोन नोंथांमोना स' जों सब फार्स्ट फ्ल'रावनो दा जमा जाना दंफैयो स' बे पार्ट माने राइट साइडथिं नुनाय पार्टआ बे जोंनि स' बे जोंनि न' ओमफ्राय बेनि अपोजिटावनो जोंहा बेवाइ गेजेरा थायो माने नोंदानि बिदा गेजेरा ओमफ्राय बे आं जों थानायनि साइडनि बे पार्ट बेयावबो जोंना रिलेटिभानो जायो स' फार्स्ट फ्ल'राव जों न'थामा जाबाय बर' फेमिलि ओमफ्राय सेकेन्ड फ्ल'रावबो गुबुन हारि हारसा ओमफ्राय देउरि ओमफ्राय गोजौआवबो हारसा आरो न'नि दङ आरो स' टटेल 9ता फेमिलि ओमफ्राय बाबा फैनायखाय तारमाने बयबो बाबाखौ मेथाइ खननो होदों लोगोसे तारमाने टाइम पासबो जाबाय ओंखाम मोनागौ मानि ओमफ्राय नै बेयाव मा संदो आं नायफैदों एसे ओमफ्राय सोंनोसै कुकखौ दिनै मा आइटेम दं जोंहा दादा मा आइटेम কি হ'ব চিকেন পকোড়া চিকেন কারি ফিশ ডাল আৰু আলু সৰু আলু ফ্ৰাই ৰাইচ আছে পোলাও ৰাইচ পোলাও না ৰাইচ ঠিক আছে स' लोगोफोर बे आदाया जाबाय जोंनि केयारटेकार आदानि नामा जाबाय बिपुल राय लिखे न' बिपुल राय स' जोंनि एपार्टमेन्टखौ बिथाङानो पुरा नायो ओमफ्राय बाबा फैनायखाय तारमाने बयबो बाबाखौ मेथाइ खननो दोंसे मेथाइ माने खननो रिकुवेस्ट खालामदों लोगोसे नोंथांमोनाबो जिहेतु बाबानि आरो दोंसे मेथाइ खननायखौ खोनासंनो लुगैदोंमोन स' दिनै तारमाने बाबानिनो गावनि कम्प'जिसन गाव लिरनाय गाव सुर खालामनाय मेथाइ दोंसेखौनो नोंथांमोननिसिम बरायनो नाजाबाय आङो ओमफ्राय लोगोफोर बाबाना तारमाने एसे गगा मोनना दङ गुजुना दंमोन स' दिनै गाराङा बारा मोजां खोनानाय नङा स' बेनि थाखाय आंनो निमाहाखौ बिग्रोबाय थेवबो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन Jarum
दम नाय एकदम गोथां बिलाइ सिङाव बाना मेथाइ खन्दों दाउ खुलुआ এই যে পাতল আৰু লুকাই লুকাই কুলিটিয়ে গান জুৰি আছে গোথাং মানে সেউজীয়া পাতল আৰু লুকাই লুকাই কুলিটিয়ে গান গায় গোথাং বিলাই সিঙাও বানা মেথাই খন্দों दाउ खुलुआ दाउ खुलुआ गोथां बिलाइ सिङाव बाना मेथाइ खन्दों दाउ खुलुआ दाउ खुलुआ दैलां फैनाय बाजिमोन बारिया दैलां फैनाय बाजिमोन बारिया जंखाय हरदों नायहरहरै नोंजों जरायना नोंजों जरायना दाबो जायाखै नामा दाबो जायाखै नामा नों दानाय रदे फालिया नों दानाय रदे फालिया दुफां बोथोर बारग'लांबा बैसागोआ नागिरलांबा सोरखौ लाना मोसागोना माखौ लाना रंजागोना ओइ जंसुलि ओइ सनाथि जोंनि गामिनि मोनाबिलिया ओमफ्राय लोगोफोर ओंखाम मोननायसिम बाबानि मेथाइजोंनो जोंना टाइम पास जाबाय ओमफ्राय दा जों ओंखाम मोननायखाय जानो फैबाय सिङाव ओमफ्राय पार्किं एरियायावनो जानायनि एरेन्जमेन्टखौ खालामदोंमोन स' बिदिनो सेल्फ सार्भिस गावनो माने खुना जानाय केटारार बिदि लाबाखै जों गावनो खुरनानै होनांबाय बयनोबो ओमफ्राय जोंना पार्टिया दिनैना मोजाङानो जाबायमोन स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय
So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों